वेलकाम टू दा बेक सनजिब नार्जारि इउटुब चेनेल नोंथांमोनखौ फिन खेबसे बरायना थालायबाय थ' लोगोफोर फैलायबाय जोङो दुब्लि गेजेराव गासिबो खला रेडि फानदो आरो रेडि खालामबाय आरोना जोङो गासै साब्रै फैदों दं जोंसार दं रोंसार दं हैखौथ' मिथिखायो मामा सानसे आरोना जोङो गासिबो गुदुङा मोनखाबाय मोननानै दा सानसे सानायखौ नोंथांमोन नायलांबाय थाबानो जाबाय नै बेनो फानदोआ फाइनालि गाइस दा जों साखांबाय आरोना सानायखौ देखायदिया मानो होनबा सानायखौ दाहायबाबो नुखागोन जि जायगायाव नांदों बे साफिनखागोन नालाय दा नुखागोन बारु दा साखांबाय जों दा दसे जिरायना थानोसै आरोना नोंथांमोना दा नायलांबाय थाबानो जाबाय दसे नेथ'बानो जाबाय दा देखायगोन दे A few moments later सावनो जिगाब लाबोदों बिथांमोना हादों देख तो कैसे शर्मा रहा है एन्जरानो मानि मोनजेनबाय दाबो जेबोआनो जायाखै सानानो हाबावाखै जेबोआनो जायाखै स्रां स्रांसो मानि मोनजेनबाय आरोना मस्थ' मस्थ' गिदिर गिदिर बेनो थागोन जों केम्पआ बेनो बेहाय जों सानै उन्दुगोन बेहाय सानै उन्दुगोन लोगोफोर एन्जर सानैसै जों दा एन्जर सान ओंखारबाय नै आसोलफोराबो ओंखारबाय मामाया दलद थाना सोलायबाय एन्जरा नायै सिगांनो खाथियावनो सानानै माब्रै मोनजेनबाय आरोना नै सावनानै दोनदों माब्रै मोनजेनबाय दा नायनो थांसै बेसे मोनबोयो दहायनो माब्रै मोनबाय आरोना बेखौबो सावना दोनखाबाय दा थांबाय थानोसै जोङो नोंथांमोनाबो जोंजों लोगोसे नायलांबाय थादो माबायदि मोनो माबायदि सायो अच्छा बेटे टिकटॉकी हो एन्जरा माबेसे मोनो आरो गिदिर मोनना फिसा नायो फानखौ माबायदि सायो नोंथांमोनाबो नायलांफाबानो जाबाय मासे मोनजेनबाय गिदिरलै दहायनो नांदों दहाय नुलाङाखै खलखौ मोनजेनलायबाय नै खलखौ माबायदि सायो नोंथांमोना नायबानो जाबाय नायबाथाय रोंगोन बारु आंसो सानायब्रा आं बेखौ आरो माबानानै फाल्थु खोथा बुंबाय थानाय दे सा नोंथांमोना नाय खलखौ माबायदि सायो बरिया साबाय आरो नायहाय जोङो बेलेग फान नायगासिनो अबा बेखिनियाव सादोंमोनलै मबाइलाबो बारा चार्ज गैया लोगोफोर माने गुसुं गुसुं एन्जर नांनायखौ देखायनोसै आरो गाबोन सानाव देखायनोसै माबेसे मोनलाङो फुङाव नोंथांमोना नायलांबाय था भिडिअखौ नागिरगासिनो फानदो नाङाखै आरो बेहाय नाङाखै बेलेग नायहैनि फिसा सानो मासे डेन्जार फोनाङो आंलाय नोंसो नामाब्रा फिसा फोनांबाय बे मासे फान सानायखौ नाय एसे इन्टारेस्ट कमेन्ट्रि होब्रा मा ब्लगावनो सिरि सिरिबा बोरै जानांगौ जाखो अडियेन्सफोरा माथो जाबाय सिरि सिरिनो नायनांगौ नाङाखै खनसेनो मानै नांखादों गोदोना गोदोनायावनो नांदों मानैबो थैयाखै दासो नांथारदों बोखां गलांदे बुथारग्रोनांगौमोन खनसेनो मानै नांखादों हारसाफोरखौ कल सादोलै फैनांदो माने मासे थैखादों एसे थैयाखै थैस गजोब्बाय दे मने कल सादोलै फैना जाबाय हारसाफोरखौनो दासो मोनगोरलै गैया हारसाफोरा साग्राफ्रा होलांगौमोन
केमु सहैबा जों इसोर मोनबाय आरोना इखौ इसोर मोनबोनाय गोजा इयो माबेसे दं मामा ओमफ्राय जों मोनबोनाया नैहाय दं जोंबो मोनबोबाय लामैनो आसला थांगासिनो लाइभ प्रुफ दे लोगोफोर थगायाखै रावखौबो नै जाहैबाय जों मोनबोनाय नै इयो जाहैबाय जों मोनबोनाय इसोर इयो मोनबोनाय इसोरना 15था मोनबोदोंनो बेनो जोंनि मनायावसो हाबदों दा 8 9 10 11 12 जों 12थाल' मोनबोबाय 20 25 26 27 ओमफ्राय माब्रै दंना 30था आरो जोंना कल दंबावो नायनो थांनो दा जोङो मनाखौ लांफालालै नै सिखा फिसाया कल नायनायखौ बारा देखायस्लाबनो हादियालै नोंथांमोन बिराद खस्थ' जायो मोनायाव बारा देखायस्लाबनो हाया दा जोङो कल नायबावनो नागिरदों जोंना आरो 8खान दंबावो सानाया 8खान नागिरगासिनो टटेल बेसे मोनदों गाबोन नुजोबगोन आरोना आरो दा हराव जोङो खननै बा खनथाम नायबावगोन ओमफ्राय डाइरेक्ट फुङाव जोङो नायनानै कलखौ थिखोखासिगोन नोंथांमोना भिडिअखौ एक्सेप्ट खालामालासिनो नायलांबाय थाबानो जाबाय गोगोम गिदिर एन्जरानो बैजों खारदों दा साफिननो नागिरदों जों बेजों ओंखारबोदोंमोन खिया नुदों नै ओंखारदों बेजों खारलांदों ओंखारना खिना थांबाय जागोन दा बे 8खान कल दाबो मासे मोनाखै दहायनो मोनलांखाबायना इखायनो दहाय नायलांखाबाय आरो खनसे नायफैबावबाय जोङो गन लायाखै आं बिराद खस्थ'लै नाराबारि नागिरबाय थानांगौआबो गंबा जाबाय ओं आरो गंथाम नांगौ एन्जरानो बेखौ नों जानो ना आं जानोसो मासे नांबावबाय नै दहाय मासे मोनबाय जानो फिसासो बेजों 6था ना दहायबो मासे नांखांबाय बेहाय आरो दा मासे नांबावबाय नै मानै नांबाय बे मोनसे फानावनो थैयाखै जाबाय बुख्रि बेबो मानै नांबाय दानजोबस्रांदों सैखायसैलै है खारगोन खारनो हालालै बुंगा ना मा इयो आठखान कल मानै मोनबाय साहासो मोजाङै सा आरो जाहाथे नांबावनायनि मासेसो The next morning. औ लोगोफोर गुड मर्निं दासो सिखारबाय जोङो सिखारनानै एसे अर सायदों आसलफोराबो रेडि जाबाय इसोर गंनै फान लाना फैबाय गंनै फानाव मानै नांबाय नै मानै बेनो उन्दुदों आरोना जोङो लोगोफोर हराव बारा देखायस्लाबनो हादिया माने ओरैबायदि गुसु जादोंना नै बिराद थान्दामोन आरोना हराव निहिर गोजा माने थसबाबो नुलायै दाथ' हराव बारा देखायस्लाबनो हादिया दा नोंथांमोना नायलांबाय थादो कल नायनायखौ आसलफोरनि कल नायनायखौ नोंथांमोनजों फानदो होनो ना कल होनो ना मा होनो कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय एन्जर साग्रा फानगो आरोना नोंथांमोना कमेन्ट खालामना खोन्थाहरदो मा बुङो औ बिदिबा आंजों लोगोसे नोंसोरबो नायलांबाय थादो फुयानो जोबबावाखै फाग्लासो जागोन गोजांसो गारदोंलै बेबो गैया नांबावबाय
गलांबाय इयो स्टिलाना थांबाय नै गलांबाय बोरै बोरै साय मुरख'आ नांगासिनो माब्रै जाबायहाय बिदि समान समान गोजा बेनो माब्रै नांबाय ओइ नैहाय मोननै दंबोयो फाना नांबाय फै बुथारबो हगारब्रा फंबाय र' बेबो माब्रै नांबाय मोजां लावो दासो नांथारनाय फंबाय सलियानो नांबाय नै गोगोम आधा केजि जाखागोन इयो आधा केजि बोखांलाय बुन्दु आधा केजि आधा केजि दे बुन्दु दे है नोंसोर सानैया मासे नांबावबाय फानदोआ गैला दंखायो हराव नागिरबाबो मोनहैया कल बान्दों एन्जरा आसलफ्रा इहाय नायगासिनो ओमफ्राय सासेया ओरै ओमफ्राय आं इहाय नायदों नै मासे नांबाय नै गुदुङाबो बिराद थान्दालै बिराद गुसुथार दासो सान्दुं ओंखारबोदों ओइनो बिराद गुसु जाला गोजांनानै माला न' मोनहैगोनसो जाबाय जोबोद खस्थ' खालामदों नोंथांमोना नायनानै लाइक शेयार साबसक्राइब कमेन्ट खालामबानो जाबाय जोबोद खस्थ' खालामदों नोंथांमोननि थाखाय एन्जर सानाय भिडिअ लाबो होनबाय थानायखाय नै लाबोलायबाय गाव सिलाजोबना होदो आरो ना मा होनो लोगोफोर नोंथांमोना एन्जर सानाय भिडिअ लाबो होननायखाय दिनै लाबोबाय दा नायनानै गाव सिलाबायदो नै आंनाव दं केमाव दं आरो ना 50थासो केमाव दा गासै टटेल सानना देखायगोन जोङो माबेसे मोनखो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था हरावथ' बारा देखायस्लाबनो हादिया फन बारलांगासिनो दं केमनि फारसे थांगासिनो एन्जर जाख्रुबग्रा नुखायोना एक्सुखौ लोगोफोर कमेन्ट खालामबानो जाबाय नंगौना नङा केमाव सहैबाय जोङो केमाव सोफानानै दा फान्दो जामनो नागिरदों आरोना नै ए दं एन्जरा दा सानना देखायनोसै दा फानजाबनो नागिरदों इनो मामा मोना बै सासेया जिरायना दं बिथाङा बिराद नुजानो लाजियो सिख्लाफोरा सोरबा फसायोबा कमेन्ट खालामबानो जाबाय बेखौ दा जाबखांना जोङो फान्दो जाबखांनानै दा जोङो खोन्थागोन आरो ना माबेसे मोनखो फनखौ जाबग्रोनोसै बेनो जोंना टेनारा बे दंजोबो बोरला जाखांबाथाय सानना खोन्थागोन एन्जरखौ लोगोफोर दसे थाथ' एन्जरखौ बख'खांबाय एन्जरखौ बख'नानै लोगोफोर फानदो खाखांबायानो आरो डाइरेक्ट थांनायसिगौल' नै एन्जरा गोगोम मोजांबा गासै 75 दङ नोंथांमोना गोजाननिफ्रायबो नायनो हागोन थगायदों सानदोंबा गासै 75 दं गिदिरसिना अबाव थाखो आधा केजि आरोना मासेयावनो आधा केजि जागोन टटेल 75 स' लोगोफोर बेखिनियानोसै दिनैनि भिडिअ'आ नोंथांमोना लाइक शेयार साबसक्राइब खालामना हो पुरा गाव सिला जोबना हो आरोना गाव सिला जोबना हो दा गोदानाय जानाय
बाय बाय गाइस नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन आंनिखौ जाय थिखिगोन एकदमबारे खनसेयावनो नाङालै नाङालै नयलेट मोनब्रै सोरना आंलाय